दिनै जोङो सराइबिल समस्ति बा ब्लकआवहाय मोनसे सावरायमेल लादों 100 इमिनेन्ट वुमेन सिटिजेन्सनि बायदि फिल्ड बायदि सेक्सननिफ्राय बाहाय आइजोफ्रा नुजाफैनो हादों जोंनि माने वुमेन इन्टेलेक्चुवेल्स दा बाहाय जोङो सावरायलायदों जोङो आइजोफोरनि जौगानाय बा आइजोफोरनि अलराउन्ड डेभेलपमेन्ट जोङो समाज बिथिङै माबायदि मोजाङै मावनांगौ बा जोंनि रांखान्थि बिथिङै जों माबायदि गोख्रों खालामनो हागोन जोङो रांखान्थि बिथिङाव गोख्रों खालामनो हाबासो जोङो समाज बिथिङावबो माने जोङो जायगाखौ मोनगोन आरो समाज बिथिङाव थाबासो जोङो राजनिथि बिथिङावबो जोङो मोजां जायगाखौ मोनगोन होननानै जों बाहाय सावरायलायदों आरो बाहाय जोङो बयबो मिथिगौ राजनिथि बिथिङावहाय जोङो रिप्रेजेन्टेटिभ फाथायहरनो हाबासो गोबां आइजोफोरनि पलिसि स्किमफ्राबो जाफुंसारगोन बेखौबो जोङो रायलायलायदों जोङो बाहाय बायदि जोंनि UPPL सरकार प्रमद बर' सारनि दैदेननायाव बा जोंनि दिनैहाय UPPLआ दङ एलायन्स BJP आरो AJP जों एलायन्स दङ दा जोङो सरकारनिफ्राय मा गोदान आसनिखौ गायजेनखो माने जागायजेनखो फ्लेगशिप स्किम बेखौबो जोङो आइजोफोरजों सावरायलायनाय जादों जेनेबा जोङो बावैसो आइजोफोरनि जौगानायनि बा आइजोफ्रा जाहाथे रांखान्थि बिथिङाव गोख्रोङै ट्रेनिं लानानै मोजाङै गावनि खामानिखौ मावनो हायो बिनि थाखाय माइनाव सोरां बिथांखिखौ होजेननाय जादों जुरिजेननाय जादोंमोन आरो दा बे नैबे जोंहा बियो इलेक्शननि आवगोल मोनसे प्रमिसमोन बा मोनसे समायखिरामोन जे आइजोफोरखौ जोङो 75,000नि रांनि अनसुंथाइ होनानै जाहाथे गावनि आथिङाव गसंनो हायो बेखौ जोङो मा मावोबा मा ट्रेनिं लायोबा जोङो साबसिननिफ्राय हामसिन बेखौ खालामनो हागोन बेखौबो जोङो सावरायदों आरो आइजोफोरखौ नोजोर बोनानै गोबां फ्लेगशिप स्किम लानाय जादों दिनै जों प्रमद बर' सारनि दैदेननायाव जोंनि माने बड'लेण्ड ओनसोलावहाय अनसाय बिथांखि जेरावहाय जोंनि गरिब दुखिया बिमा बिफाया फिसाफोरनो लेखाफोर बायनो हायाबा बिनि सुबिदाखौ होनाय जादों आरो जोंनि गरिब दुखिया आइजोफ्रा जाय गावनि आथिङाव गसंनो हायो बिनि थाखाय मदद होनाय जादों जोंनि माने अनसाय बिथांखि गियान सोरां बिथांखि बा गोबां जोंनि महिला बा आइजोफोरखौ नोजोर बोनानैनो माखासे मोजां बिथांखि गायसननाय जादों जेरखम हेन्दलुम मिशनावथ' जोंना बांसिन आइजोफ्रानो लोब्बा लानानै मावनाय जायो सेरिकालचार मिशन एम्फौ फिनाय मिशन बेहायबो बांसिन 90% जोंनि आइजोफ्रानो लोब्बा लानानै मावनाय जायो आरो बेनि बादैबो जोङो नैबेहाय दिनै माबा बे मा होनो पिग मिशन गड मिशन बा बायदि दा गोदान जे आसनि गायसनदों बिथांखि गायसनदों बेखौ लानानै जों सावरायदों आरो जोंनि लाइमोन आइजोफ्रा दिनै थेंफाख्रि डिजिटेल वुमेन एम्पावारमेन्ट मोनसे आरो गोदान बिथांखि गायसननाय जाबाय बाहाय जोंनि आइजोफ्रानो ट्रेनिं माने बे इन्टारभिउआव पास जायोबा जोंनि 420टा VCDCआवबो बिथां थेंफाख्रिमोनखौ माने दिनै टेक्न'लजिनि जुगावहाय जाहाथे अनलाइनै माबायदि जोङो रायजो राजाखौ मदद खालामनो हायो बिनि आसनियाबो जागायजेनबाय कमिउनिटि हेपिनेसनि आसनिया जोंना जानो थांगासिनो दङ आरो जोङो आइजोफोरखौ माने रोंगौथिखौ माबायदि होनांगौ बा जोंनि एजुकेशन सेक्टर बा जोंनि हेल्थ सेक्टरा मारैहाय मोजां जानांगौ आंगनबादिया मारैहाय मोजां जानांगौ बेखौबो जोङो सावरायलायदों बिमा जानानै जोङो समाजनिफ्राय जों ड्राग्स बादि गाज्रि मुवा बेसादफोरखौ मारै जोंनि समाजनिफ्राय बोस्रांनांगौ बिनि खोथाखौ जोङो रायलायदों जोंनि आइजोफ्रा एखमबा समावहाय गाज्रि नोजोर बा मानसि गाज्रिफोरनि नोजोराव गोलैनानै अन्याय जायो बेफोरखौ जोङो मारैहाय ज' जानानै मोजाङै मावलायनानै मदद होलायनांगौ बेफोरनि खोथाखौ जोङो सावरायलायदों आरो जोंनि आइजोफोरखौ जोङो साबसिननिफ्राय हामसिनै बे बड'लेण्ड सुपार 50आव जाहाथे जोंनि हिन्जावफ्राबो मोजाङै लाइमोनफ्रा बाहागो लानो हायो जोंनि दुखिया गरिब बिमाया दिनैहाय प्रमद बर' सारनि दैदेननायाव सिमांल' नङा मोगथाङैनो नुनो मोनबाय जोङो माने गोबाङानो गोबां सिं ओनसोलनिफ्राय IAS जानायनि थाखाय कचिं होनाय बा ACS जानायनि थाखाय कचिं होनाय मेडिकेलनि थाखाय कचिं होनानै मोननायखौबो जों नुबाय इन्जिनियारिंनिखौ जोङो कचिं होनानै मोननायखौबो जोङो नुबाय बेफोराव जाहाथे जोङो आइजो जानानै मारैहाय मोजां बाहागो लानो हायो बेफोरखौबो जोङो दिनै सावरायलायनाय जादों दा बाव जोंहा सेन्ट्रेल कमिटि UPPLआ मोनसे थांखि लादों आरो जोंनि आइजो गांखंखौ जों मोनसे बिथोन होदों
जे मोनफ्रोमबो समस्तियाव जोंनि 40 समस्ति बिटिआरनि मोनफ्रोमबो समस्तियाव जौसे मोनसे माने मेलेमजिबि आइजोफोरजोंहाय सावरायनांगौ इन्टारेक्सन लानांगौ बिथांमोननि सोंनायनि फिननाय होनांगौ बेबायदि मोनसे जों हाबाफारि लादों नाथाय आं बेयाव नुदों बिथांमोना 100ल' लेंहरदोंमोननो 100याव गैयाबाबो 500सो आइजोफोर बेयाव जमा जादों मानो होनबा दिनै जोंनि सरकारनि हाबाफारिखौ मोजां मोननानै जोंनि हानजानि हाबाफारिफोरखौ मोजां मोननानै बयबो लोब आइजो ओमफ्राय जोंनि हौवाफोर बयबो फैनानै जोंनि जगदान लाफैदों जोबोद मोजां जादों नोंथांमोना मिथिगौ जोंनि बिटिआर गभर्नमेन्टआ 2.5 बोसोरावनो 15था फ्लेगशिप स्किम्स जेरै जोंहा अनसाय बिथांखि दं गियान सोरां बिथांखि दं माइनाव सोरां बिथांखि जोंनि आइजो सेल्फ हेल्प ग्रुपनो 75,000 होनायनि जाय माइनाव सोरां बिथांखि दं जोंहा बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्ज मोनसे दङ बेजों लोगोसे जोंहा बड'फा सुपार 50 मिशन दं बेबायदिनो जोंहा 15था फ्लेगशिप स्किम दासिमाव लन्च खालामनाय जाबाय जोंना भारत सरकारा जेरै फ्लेगशिप स्किम लन्च खालामो जोंनि सारा भारताव जेसेबां अट'नमास काउन्सिलफोर दङ जोंना बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन जे जोंहा काउन्सिलनि गभर्नमेन्ट दं बेनो फार्स्ट काउन्सिल गभर्नमेन्ट जाय गावनिनो फ्लेगशिप स्किम बानायनानै बेबायदि रायजो राजाफोरनि मोजांनि थाखाय हाबा मावगासिनो दं बेनिखायनो रायजोफ्रा मोजां मोननानै 100 जन लेंहरबा 500 जन गाहाम फैदों नोंथांमोना गावनो नुदों दिनै 100 लेंहरनायाव 500 आइजोफोर बेयाव जमा जादों बरा फाल्थुसो बियो बे क'क्राझाराव फैनानै मा दं जाम्बासि बे बाव फैनो नाङा बियो जेबो जायगायानो गैया कंग्रेसना बाव मा गोदाव सोराव खोथा होनला फैदों बेलाय बोरै मिथियो बेलाय प्रमद बर'आ हा बायदों होननानै आं दिनै चेलेन्ज खालामो बिथांखौ 1 इन्सिबो हा बायदों होननानै बिथाङा प्रुभ खालामनो हायोब्ला आं गावनि राजनितिक जिबनखौनो नागारगोन नोंथांमोना बुङो सोरबा फेसबुकाव लिरदों चन्द्रपारायाव हा बायदों चन्द्रपारायाव लुनाय न'आ बायनाय नङा हाया बे जाहैबाय लिजाव लानाय बोसोरसेयाव 1 लाख करिनि बोसोरसेयाव 1 लाख करिनो आंनो लानानै होदों प्रमद बर' सारनो आंनि न' मोखाङाव बिथांनो लानानै होदों बे भारासो हाया 15 बोसोरनि थाखाय भारा लानाय जादों बोसोरसेयाव 1 लाख करि बे बायनाय हा नङा बेखौनो बायनाय नंदों खोमा बिथाङा सोरबाया बिथाङाथ' मिथिखाया बाहेरानि मानसि जोंनिनो सोरबा लकेल एसे जाम्बा टाइपनि लिडारा बिथांखौ एरना होदों खोमा ओंखायनो बेबो बे जाम्बा लिडारफोरनि एरनायावनो गावबो जाम्बा जाफानाय बायदि जादों आरोखि